हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। डिग्री आरो डिप्लोमा फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों दिनैनि मोनसे मोजां रादाब। बे स्कलारशिपनि गेजेरजों जुदि सोरबा फरायसाया AICTE थामहिनबा दा अल इन्डिया काउन्सिल अफ टेक्निकेल एडुकेशननि सिङाव डिग्री एबा डिप्लोमा फरायगासिनो दङब्ला मोननो हागोन बोसोरै 50,000 रां। बर्तमान दा बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जुदि नोंथाङाबो गोसो दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। 13 इउनियन टेरिटरिज आरो नर्थ इस्टार्न स्टेट्सफोरनि बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामनायनि खाबुआ सोलिगासिनो दं। बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामनांगोन, मा एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानो नांगोन, डकुमेन्ट्सआ मा नांगोन, लास्ट डेट, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थाङा। गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। जायफोर फरायसा बिथांमोना AICTE नि आन्डाराव टेक्निकेल डिप्लोमा आरो डिग्री फरायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय प्रगति आरो सक्षम स्किमनि गेजेरजों स्कलारशिप थामहिनबा फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट होनाय जायो। प्रगति थामहिनबा फरायसुलि बिथांमोननो स्कलारशिप, सक्षम थामहिनबा स्पेशली एबल स्टुडेन्ट थामहिनबा नोरजिया फरायसाफोरनो स्कलारशिप आरो बे स्कलारशिपखौ फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार मोन्नैबो बोसोरावनो होनाय जायो। प्रगतिनि थाखाय मोनसे बोसोराव 2500 फरायसुलिनो आरो सक्षमनि थाखाय मोनसे बोसोराव 2500 फरायसानो गासै 5000 फरायसानो प्राय बोसोरै बे स्कलारशिपनि सुबिदाखौ गासै भारतआव बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों। बेवहाय स्टेट वाइज डिस्ट्रिबिउशन नाम्बार अफ स्कलारशिप इन द डिग्री कर्स, बेवहाय डिग्री कर्सनि थाखाय भारतनि बबे स्टेटफोराव साबेसे स्टुडेन्ट अर्थात बेसेबां सिट बेवहाय थायो बेवहाय होखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। आन्ध्र प्रदेशनि थाखाय 566 नाम्बार अफ स्कलारशिप, बेनिफ्राय बिहारनि थाखाय 52 टा सिट, चंडीगढ़नि थाखाय 50, छत्तीसगढ़नि थाखाय 62। बेबायदिनो नोंथांमोना जुदि गासैखौबो नायलांबाय थायोब्ला नोंथांमोना बेवहाय गाहायाव फैनो हागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिज, बेबायदिनो आन्डामान एन्ड निकबार आइलेन्ड, बेनिफ्राय दाद्रा एन्ड नगर हावेली, एन्डामान एन्ड दिउ, बेवहाय जम्मु एन्ड काश्मीर, बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन 7 नाम्बाराव दङ आसाम। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गासिबो आसामनि अर्थात भारतनि गासै स्टेटफोरानो बेवहाय लिस्ट दंजोबो। स' बेबायदिनो बे स्कलारशिपनि गेजेरजों नोरजिया टेक्निकेल फरायबाय थानाय फरायसा बिथांमोनखौ गोसो थुलुंगा होनो थाखाय होनाय जायो। बे स्कलारशिपनि गेजेरजों गिबि बोसोरनि टेक्निकेल फरायबाय थानाय डिग्री आरो डिप्लोमा फरायसाफोरनो आरो नैथि बोसोरनि टेक्निकेल डिग्री आरो डिप्लोमा फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननो बे खाबुखौ होनाय जायो। स्कलारशिपनि गेजेरजों मोनफ्रोम केटेगरिनि सिट रिजार्भेसन बायदियै बेवहाय होखानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे 15% फर SC स्टुडेन्ट, 7.5% फर ST स्टुडेन्ट आरो 27% फर OBC स्टुडेन्ट। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय केटेगरि वाइज नोंथांमोना बेखौ नायनानै नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन होननानै बुङोब्ला बेवहाय होखानाय बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों जे नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना क्लास 10 आरो 12 नि मार्कशिटखौ नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनाय समाव जेरक्स खालामनानै होफानो नांगोन। बेनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोननि जिथु फेमिलिनि एनुवेल इनकाम, बे फेमिलि एनुवेल इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना बेजों लोगोसे होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया बेयाव नोंथांमोना जे डिप्लोमा अर्थात डिग्री खालामगासिनो दङ नोंथांमोना बेनि जिथु एडमिसन रिसिप्ट नोंथांमोना बे एडमिसन रिसिप्टखौ होफानो नांगोन। बेनिफ्राय दानिया नोंथाङा जे बे डिग्री डिप्लोमा खालामगासिनो दङ नोंथांमोना बे जिथु इनस्टिट्यूट एबा नोंथांमोना हेड अफ इनस्टिट्यूट बा डाइरेक्टर अफ नङाबा प्रिन्सिपाल नोंथांमोना बेनि जायखिजाया गांसे प्रुफ सार्टिफिकेट नोंथांमोना बेजों लोगोसे होफानो नांगोन। बेनिफ्राय फारसेथिं नोंथांमोना जुदि टिउसन लागासिनो दङब्ला बेवहाय जिथु टिउसनाव नोंथांमोना गांसे फिस अर्थात नोंथांमोना जिथु रिसिप्ट बे रिसिप्टखौ नोंथांमोना होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जिथु आधार कार्डजों लोगोसे नोंथांमोननि जिथु बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना बेवहाय जेरक्स खालामनानै होफानो नांगोन। लोगोसे बेजों लोगोसे नोंथांमोननि जिथु पासबुक बे पासबुकआव फट' थानाय जानो नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु केटेगरि सार्टिफिकेट अर्थात नोंथांमोना SC ST आरो OBC नोंथांमोना बबे केटेगरिनि बे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होफानो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा जुदि आधार कार्ड दङब्ला आधार कार्डखौ होफानो नांगोन। स' बिदिब्ला बेखिनियानोसै डकुमेन्ट्सआ नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव होफाबानो जाबाय। दानिया नोंथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेवहाय थांनो नांगोन। बेयावनो नोंथांमोना गोरलैयैनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना जिथु नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला बिदिब्ला नोंथांमोना दानिया गाहायथिंजाय फैजों बेवहाय गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय मोनथाम रोखोमनि अपसन नुनो मोनगोन। बे मोनथाम रोखोमनि अपसननि नोंथांमोना जिहेतु बे स्कलारशिपआ AICTE नि आन्डाराव बेखायनो नोंथांमोना बे गेजेरावहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन अल इन्डिया काउन्सिल फर टेक्निकेल एडुकेशन, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै हो।
क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय मोनब्रै रोखोमनि स्कलारशिपनि जिथु अपसन बेवहाय ओंखारनानै फैदों नुनो मोनदों प्रगति स्कलारशिप स्किम फर गार्ल्स स्टुडेन्टस टेक्निकेल डिग्री बेनिफ्राय प्रगति स्कलारशिप स्किम फर दा गार्ल्स स्टुडेन्टस टेक्निकेल डिप्ल'मा बेबायदिनो नोंथांमोना मोनब्रै रोखोमनि अपसन बेवहाय ओंखारनानै फैदों बेनिनो नोंथांमोना दानिया जायखिजाया नोंथाङा बबेखौ एप्लाइ खालामनो बेनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन दानिया बेवहाय नोंथांमोना नायदो नोंथांमोननि थाखाय बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटखौ होना होदों 31 जानुवारि 2021 बिदिब्ला नोंथांमोना बे जानुवारि दाननि 31 सिम अर्थात 31 सिम नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना आरो जुदि माबाफोर मिथिनो दंबायब्ला गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों गाइडलाइन होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना बेफोर इन्सट्राक्सनफोरखौ मोजाङै मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना डाउनलड खालामोब्ला बेबायदि माखासे इन्सट्राक्सनफोर अर्थात गाइडलाइन्सफोर ओंखारनानै फैगोन नोंथांमोना बेवहाय बेखौ नायनानैबो गासिखौबो मोजाङै आबुङै डिटेल्सआव मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला बेखिनियानोसै प्रसेसा नोंथांमोना बेबायदिनो नेशनेल स्कलारशिप पर्टेलाव नोंथांमोना थांनानै बेखौ मोजाङै आबुङै मिथिनानै लादो स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो